जोङो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन BSU-निफ्राय सेन्ट्रेल कमिटि लोगोसे दतमा ब्लक कमिटि BSU ज' लोगो नांना नैबे गलायपारा गामि जानाखि गङिया दै बे गङिया दैया गलायपारा गामिनि बहुद न'खर आरो लामाखौ खुरखानानै लानानै थांबाय। बेखौ जोङो नायफैदों, खबर लाफैदों। रायजोफ्रा माबायदि सुबिदा उसुबिदा जादों बेखौ एसे रायज्लायफैदों। थ' नुबाय जोङो बहुद न'खर दा गलायपारा गामिनिया दैयाव खुरखानानै लांजाबाय। न' बां थांबाय, जिब जुन्थु थांबाय, हा हु थांबाय। दा देग्लायल' नङा, बिथांमोना बोसोरफ्रोमबो बे गङिया दैया खुरखा गामिनि महरा गोमालांनो हमगासिनो दङ। थ' बेखौ गोख्रैनो प्रटेक्सन होनायनि दरखार दं। बाहाय बर्डार फिक्सिं, बर्डार जाबनांगौनि बहुद प्रयजन दं। थ' जोङो BSU-नि तरफनिफ्राय कয়েकदिननि उनावहाय जानाखि लकेल MLA बा DC बिथांमोनजों सावरायनानै बेखौ प्रटेक्सन होनायनि थाखाय वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआनो जाथों बा SDRF फान्ड बेफ्राव मोनसे प्रजेक्ट स्किम बा DPR हमनानै बे गामिखौ प्रटेक्सन होनायनि थाखाय, बर्डार जाबनायनि थाखाय जों बेखौ खावलायगोन। दा बेल' नङा, बहुद जोंनि BTC हालामाव मेरला दै दं, जाय दैफ्रानाखि बोसोरफ्रोमबो गामि खुरखायो, जायगा खुरखायो, जायनि थाखाय रायजोफ्रा हालाय हाफाय न' बां गारनानै, जिब जुन्थु गारनानै रिलिफ केम्पआव थानांगौ जायो। दा दिनै बाहायबो गोबां रिलिफ केम्पआव थानांगोन। दा जों बेखौनो BSU-निफ्राय जोंनि बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि फारसेनिफ्राय आसाम सरकारखौ जों खावलायनो लुबैगोन। जिहेतु दैबानानि समस्या खालि BTC-ल' नङा, सारा आसामावनो सोलिबाय थायो। जिहेतु दा बर्थमान आसामावबो BJP सरकार बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जिहेतु BJP सरकार दं, डाबल इन्जिन सरकार जानानै दं। जोङो BSU-नि तरफनिफ्राय DC-नि थ्रुयै आसामनि चिफ मिनिस्टार लोगोसे भारत सरकारनि खाथियावबो दाबि दैखांगोन जे आसामनि जानाखि दैबानानि समस्या बेखौ नेसनेल समस्या हिसाबै रिकगनाइज होनांगौ, स्वीकृति होनांगौ। जों बेखिनि दाबिखौ जेरै दस्रा दल संगठन आसुआ गोदोनिफ्रायनो दैखांबोगासिनो दङ। जोंबो जोंनि रायजो राजानि हा हु न' बां रैखाथि होनायनि सार्थ'आव बे दाबिखौ खालामगोन। आरो पर्यायक्रमै जोङो DC-आनो होन, लकेलानो होन, जोंनि BTC ओनसोलाव जे जायगायाव बेबायदि खुरखानाय दैबाना समावहाय खुरखानाय समस्या जायो, बेफोरखौ लकेल समस्या हिसाबै समाधान खालामनो थाखाय वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआनो होन बा SDRF फान्डआनो होन बा जिखुनु जानाखि फान्ड दं, एरिया बेसिस लानानै जोङो DC MLA-फोरजों रायज्लायनानै प्रटेक्सन होनायनि थाखाय बेबस्था लागोन फैबाय थानाय समाव।